गिख्रंथाव जाब्रबथायखौ नोजोर होनानै रायजोनि मोनस्नि जिल्लायाव ट्राफिक नेमखान्थिखौ गोख्रोंसिन खालामदों आसामनि DGPआ। नंगौ, थांनाय 25 मे खालि गुवाहाटीनि जालुकबारियाव गिख्रंथाव जाब्रबथायजों खेबसेनो सास्नि फरायसाफोरनि जिउ गोमानाया रायजोनाङैनो बयखौबो सोमोनांहोदों, जायखौ लानानै रायजो रैखाथि बिफानाबो साननांगौ जानानै फैदों। रायजोनि DGP GP सिंहआ लामानि गिख्रंथाव जाब्रबथायखौ नोजोर होनानै रायजोनि बांसिन जाब्रबथाय जाग्रा मोनस्नि जिल्लाफ्राव ट्राफिक नेमखान्थिफोरखौ गोख्रोंसिन खालामनो बिथोन होदों। रायजोनि नगाव, कामरुप मेट्रपलिटान, बरपेटा, सनितपुर, कामरुप, धेमाजि आरो नलबारि जिल्लाफोरनि लामा जाब्रबथायनि डाटाखौ नायबिजिरनानै बैफोर जिल्लाफ्राव ट्राफिक नेमखान्थिखौ गोख्रोंसिन खालामनो बिथोन होदों DGP GP सिंहआ। रायजोनि DGPआ मावख'आव मोनसे मेहेरगोनां सावरायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि बे सावरायनाय हाबाफारियाव रैखाथि बिफाननि मावफारियाफोरजों लोगोसे PWDनि मावख'आरिफ्राबो बाहागो लादोंमोन। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।